बे समाव बर'फोरा मोनसे राजखान्थियारि रादाब होनो नागिरदों। नैजिनं सालबारि समस्तिनि सिङाव थानाय ढेकियाजुलि प्राइमारियाव खुंजानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जथुम्मायाव दिनै 150 जन बिपिएफ आरो जिएसपिनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैयो। मख'नो गोनांदि मिरु इउपिपिएलनि नेहाथारि फैला जे बरगयारी बिथाङा बुङो दि 29 सालबारि समस्तिनि बिजाथि बिन'द मुसाहारि बिथाङा देरहासार जानाया रोखा जाबाय होननानै बुङो। आरो बिथाङा बुंबावदि इउपिपिएल हान्जाया 27 निफ्राय 30 सिटनि गेजेराव मोननानै गावनो हारसिं सरकार दागोन होननानै फैला जे बरगयारी बिथाङा खौरां बिजोंआव फोरमायथियो। सालबारि समस्तिनिल' खोथा नंला बियो। दा बिटिसिनि गुबुन गुबुन समस्तिफ्राव दिनै इउपिपिएल हान्जाखौ बा इउपिपिएल हान्जानि मिटिंफ्राव दिनै रायजो राजाफ्रा बयबो मदद होदों आरो गोबां रायजो राजाफ्रानो गावसोरनि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ इलेक्सननि मुङै फोसावदिंनो लेंहरदों। दा दिनैबो नैबे नोंथांमोननि ढेकियाजुलिनि नैबे प्राइमारिनि आन्दाराव जि इलेक्सन फोसावदिंनाय हाबाफारि जालांबाय। दा बेवहाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि जा रायजो राजा बिथांमोन दिनै बाहागो लाफैबाय। बे बाहागो लानायाव जोङो खोनाबाय थानाय बायदिनो दिनै नैबे 21 नं सालबारि समस्तियावहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय बिथां बिन'द मुसाहारिनि जुदि देरहानाय बे दिनै रोखा जानानै दङ। खारन बे दिनैनि खोथा नङा, जोङो बे खोथाखौ सिगाङावनो मोन्थिखादों आरो दिनै गमायै रायजो राजाफ्रा आरो लैहोर लैहोरसिनै बिथांखौ जा हेफाजाब होनो फैदों। दा बेखौ नुयोब्ला जों नैबेखौ साननो हायो जे नैबे सालबारि समस्तिनिफ्राय बिथां बिन'द मुसाहारिया गोबांथार भट मोननानै निश्चय देरहासार जानो हागोन। जे दिनैनि बे समाव बेसेबां जाखन मोनगोन होननानै जे इउपिपिएल हान्जाया सानो नोंथांमोना ओरैनो? दिनैनिफ्राय जोङो 27 निफ्राय लानानै 30 मिनिमाम 27 बेनिफ्राय मेक्सिमाम जोङो 30 बे सिटखौ मोननो थांबाय दङ आरो बेखिनि सिटखौ मोननानै इउपिपिएल हान्जाया गाव हारसिंनो सरकार दानो थांबाय दङ। दा बेबायदि जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे दुलाराय बिटिसि हालामाव रायजो राजाफ्रा दिनै मोनसे सोलायनाय लुबैदों, सरकारनि सोलायनाय लुबैदों आरो रायजो राजाफोरनि बे सिन्थाजोंनो रायजो राजाफोरनि बे लुबैनायजोंनो इउपिपिएल हान्जाया दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खोथा बुंनायाव गोरलै जादों आरो रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोनदों। दिनैनि समाव गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल हान्जायाव जगदान जागासिनो दं, जाय बिथांमोना दासिमबो जगदान जायाखै, बेखौ नोंथाङा माबा मोनसे बुंनो सानो नामा? दा इउपिपिएल हान्जायाव दिनैसिम गोबां माने जयेन जाबाय दं, जगदान जाबाय दं। बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा आरो बिथांमोना निश्चय मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों, राइट टाइमाव राइट डिसिसन लानो हादों होननानै जों बुंगोन। जायफ्रा जयेन जायाखैनि खोथाखौथ' नैबेखौ बुंला दे, राजखान्थियाव अपोजिसन थाखागोन। जुदि अपोजिसन थायाब्ला बेथ' इलेक्सन गेलेनांगौनि खोथा गैया। निश्चय माने अपोजिसन थायोब्ला माने एसे माबानायाव देरहानायनि मजाया एसे मोजांसिन जायो आरोखि। निश्चय दिनैनि नैबे मोजां मोनसे जिथु फाइटिं जादों, बे फाइटिंआ दिनैनि दिनाव माने जों जुदि बयबो पलिटिकेल नोजोरजों नायनानै जुदि दावहा नांनो थाङोबा बे ढेकियाजुलि प्राइमारि कमिटिनि इउपिपिएलनि दैदेननायाव नैबे साखागुरि एलपि स्कुलाव जोंनि इउपिपिएल हान्जानि जि मेल, बे मेलनि गेजेरजों जोङो दिनैहाय 105 जन माने जिएसपि बिपिएफ बे हान्जानि मावथि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय। आं बिथांमोनखौ साबायखर जासिगोन जे समग्र बिटिसि ओनसोलनि राजखान्थि सोलायनायनि मुङाव मोनसे मोजां मोनसे सरकार गायसननायनि थाखिदायाव दा बिथांमोना नैबे मेलनि गेजेरजों जोंनाव जयेन जाबाय। आरो बे हिसाबै जोङो सालबारि जिल्ला इउपिपिएल हिसाबै 21 नं सालबारि समस्ति